गामियावनो ओंखारनो बाबाय आरो जांग्रावा आंखौ नुबा खालि रायोल' बोरैबाल' खालामथारो आंखौ मानो आंखौ एसेबां साया बे जांग्रावा आं नोंखौ जोबोद मोजां मोनोमोन जांग्राव नाथाय दा आं नोंनि आखल आखुफोरखौ नुनानै जेबो मोजां मोनला नोङो एसेबां खामानि गावनि आथिं आखाइखौ लानानैनो आरो एसे महर दङ बेखौनो बिराद लेबेल नंगौ आं मिथिगौ आं खरि बेखौनो एसेबां लाजि फोनांनांगौ आरो बियो मालाय आङो बे गामियाव थानांलानो आंखौ नायनो बायोनो आयौ इसोर इसेबां गरम भगबान दिनैबा हले ओंखाम संनायाव गैयाहाय बाल गग्लिखौ संनो गोनां बे गग्लिया मा जादों दिनै माथो खामानिफोरखौनो मावाखै आं हारसिं हावै नामा गग्लि मायोमोन बाजै मा आंनि सायावल' जाबाय थानो सानखो ना मायो नोंलाय दिनै ओंखाम संनांगौ होननानै मिन्थिया हा बे बिबाजैखौनो नोङो नेबाय थानोसै आथिं खरिबाबोथ' नोङो संनो हागौ ना खामानि मावनो हागौ थां ओंखामफोरा संहैदों बे गरम माथायाव आंल' संना जाहोबाय थानांगौ नामा नोंसोरनो आंल' मानसि दङ नोंसा आयाथ' गोलैना थाबायानो हा जानोल' हागौ संनि र' बाजै माने आंनि गोसोआ दिनै बारा मोजां नङालै बाजै माने बाजै जांग्रावा आंखौ मैया लोगो मोनदोंमोन आंखौ ओरैबायदि लाजि फोनांदों आरो खुदै गारै गारैबो बाथ्रा बुंदों आंखौ ओरैबायदि मुगैखायो बियो बे जांग्रा बैथालायाबो मा मोनखांबाय थायो नोंबोलाय मानोथो जाम्बि रखम थाबाय थायो बेनि सिगाङाव हा रायना होनांगौ दोखो बाराबा सोबानाबो होनांगौ नोंबो जाम्बि नालाय बेनिखायनो बुंजायो आरो आं जाम्बिबाबो जाम्बि नङाबाबो बेफोरबायदिथ' आंखौ बुंनाङामोन ना बाजै बियो बुंनाङामोन दा बुंबाय माथो खालामबावनो आरो मानसियानो मोजां नंखायाबा बेबो बे जाग्रा फाफियाबो साला बैथालाया गावरिया नोंनि जायगायाव थानायबासो मोनथिगौमोन गुबुनखौलाय मा बुजिनो बिलाय आंखौ होखारहरदों बियो बाजै आं मालाय बे गामियाव थानाङानो आंखौ नुबानो खुजाद्रा जायोनो बिनिया आयौ बिदि बुंथारनाय आरो बाल आयौ आसरित मोनबायलै आङो बिदिनो बुंजाबाय थानोसै होनबा नोङो साव हो नोङो साव मोनथिबाय आंबा हले बेसेबा साव होखागौमोन सावथ' बारो एकदम सेन्देलजोंसो सोबागौमोन आं नाङालै बाजै आं रावखौबो बिदि साव होफेराबो बयबो मोजाङैनो थाथों होननानै सानो आङो नंगौ होमबालाय मानोथ' दुखु मोनदों दुखुबो मोननाङा होमबा जेबो बुंनो हायाबा सावबो होनो हायाबा आं ओंखामफोरा संहैदो आरो बे गुमारिया मा मोनदों न' सिङाव फरायबाय थादों नामा बियो गरम माखायाव खालि फरायनायबा मा उरायगोन साख्रिबो मोना बाख्रिबो मोना गुमारि न' सिङाव मा मोनबाय थादों हा बिमाखौल' नोंसोर नेबाय था आं थैबा मोनजानाय बायदि मोनगोन खिखौ मिथिबाय आंखौल' लामा नायबाय थागोन बेथो ओंखारबोदोंना खालि फरायनाय मायै आयै हा आंखौल' लामा नायबाय था नोंसोरो मा मोनदों नों न' सिङाव हा दसे फरायदोंमोन आं आयै नोमफाया फरायनो होनाय नोंखौ हा नोमफाया मा मोनगोन फरायनालाय साइस गैया फाइस गैया फारसेथिंजों नों साख्रियानो मोनगोन ना फाख्रियानो मोनगोन आंनि सिगाङाव एसेबां दिन्थिनाङा दे हा गथ' आनैजों खामानिया मावफायो खालि आंल' संना होबाय थानांगौ नोंसोरनो खिखौ बारो मिथिबाय फरायनांला नोङो आंनिबा आंनासो फैसा जमायना दोननायफोरा थांजोबो ओरैनो बेखारनो मा मोनगोन जेनेबा नोङो हा जों मोनदों हा आंबोथ' फरायदोंमोन आंलाय माथो पिउ पास आं मोनदों साख्रि हा थां आरो माखौ नायबाय थाखो थां नोम्मानैजों गोसोखांदोंलै हिनजावखौ बिराद गोसोखांथारदों फन हरबाबो माथो रिसिभखौनो खालामनो नागिरा रिसिभ खालामबाबो माबा मोजाङैनो रायज्लाया बिराद गोसोखांथारदों न'आव लिंहरनोसै खोमालै र' फन खालामनि र' फन हरबाबो माबा रिसिभखौनो खालामनो नागिरालै बे गांजेमा गोसोमा मानो बिदि आंखौलाय मा इसेबो सैया नामा इसेबो नायनो हामारा नामा बिलाय दाखालिलाय माथो थांखालि एसे मोजाङै माथो होदोंमोन माथो फन खालामबाय थायो उन्दुनायफोराव गोसोखांदोंलै नोंखौ नों आंखौ गोसोखाङाखै नामा न'आव फैनोबो माने सान्थि होआ आरोना मा गोसोखांदों बेलाय नोंखौलाय मानो गोसोखांबाय थानांगौ जाखो आंलाय फारसेथिं एसेबां गरम भगबान उन्दुखौनो लायाखैमोन आं मिथिगौना नै दासो उन्दुलांहां जादोंमोन बेयावनो नोङो फन खालामना होनानै सेस माला फैगोन नोङो ओमफ्राय आयु माला फैगोननो साननैल'
साननैल'सो जाबाय नै लिंहरनो जाबायानो आरो मा आंखौ जेनेबा रुवाथि सानना लादों नामा नोंसोरलाय संना जानो बादों नामा नोंसोरो हा रुवाथि नागिरना ला आंखौ रुवाथि साननाङा दे बेयाव न'आव फैनायखौबो माबा सान्थि हालाय थानो इसेबां गोबावनि उनाव न'आव फैदों साननैल'सो जाबाय बेयावनो माबा खां थै माबायदि बुजिरोङै मानसिलै नोंलाय बोराय मांग्रां एसे बुजिनांगौ मिथिबाय आंनि फिलिंसफोरखौबो दे नोङो सप्तासेसो थानोबा था आं जेबो बुङा थेवब्लाबो माने नोंखौ गोसोखांसोदों मिथिगौना नों हाजार आंखौ रायबाबो नोंखौ आं मोजां मोनोना गोसोखांसोदों नोंखौ गांजेमा गोसोम मा गावखौनो गाव 16 बोसोरनि सेंग्रा गोरलै सानना लाबाय नामा नोंलाय मा जानला मानला खोथा बुंनाय बोराय मांग्रां समाया मानो बोरायबाबो गोसोआ सेंग्राना आंनिया गोसोआ सेंग्रा जानानै मा जानो हा नोंनि देहायानो लथायलांजोब्बाय नों आंजों मानो इसेबां बिदि रागा रायज्लायो हा सना नोंखौ आं गोसोखांनायखायसो फन हरदों नोंखौ नों आंखौ सना रुपा होननानै गाबज्रिनाङा दे मिथिबायना दे मा डिस्टार्बलाय उन्दुनायफोराव गरमफोराव बादुला आरोना नों संना जानो बादों बेनिखायनो आंखौ माने थांजानो लुगैदों आरो बिदि नङा र' बै न'नि खाथिनि मादैया संफैदों मैयाबो दिनैबो संनायनि जेबो माबा जायाखै र' माने नोंखौसो गोसोखांदों आं गोसोखांनासो फन हरदों नों मानो रिसिभ खालामा फनखौनो दहायनिफ्रायनो हरबाय थादों खेबसेथ' रिसिभ खालामनांगौ ना दामा रिसिभ खालामाखै नामा जानाय लोंनायबो मोनथिया उन्दुनायबो मोनथिया जानला मानला टाइमावनो हरलाबायबाय थागोन गावहा आजादि जिबनथ' जेबो खामानि गैया दामानि गैया बिनिखायनो मालायखौबो इसेबो बुजिया आरोना ना खामानि मावदों ना जादोंआनो ना लोंदोंआनो ना उन्दुदोंआनो माने जेबो माबायानो गैया दोन फनफोरा जानला मानला फन हरलाबाय थानाङा दे बाल ओरैनोबा गरमाव मा खालामगोन मा खालामा मोनबाय दङ दिसटार्बनो इमान मोजाङै उन्दुलांनो नागिरदोंमोन आङो दा बोरै उन्दुलांनो हानो आंलाय इमान गरम फेननि हावायाबो गुदुंसो मिथिबाय दोन बाल बोराय ओरैनोबा आंहा टेनसन अनसुमा सनाया आंनो फनखौनो हराखै बाल बाबाजियालाय माबायदि थाबिस हरदोंलै बेथ' गोसोखांदोंबा आंनो फनखौथ' हरनो हागौमोन ना फन हरगौमोन बियो थाबिसा जुदि खाथिनो मोनबा मा जागोन दा थाबिसा जुदि खाथियाबा बाल फैसाथ' थांगोनानो ओरैनो 8,000 नङा 10,000 ओमफ्राय बिथिंजाय अनसुमा फैसा थांथों र' आं फैसानि खोथाखौनो सानाखै आङो अनसुमाखौसो सानगासिनो आंखौ मानो गोसोखाङाखै बियो गोसोखांबाथ' दासिमहालागै फनखौनो हरगौमोन आं फाग्लिबायसो मोनबाय आङो र' बाल समबारि मादैनियाव थांनि आङो खोब माबा होननाया जेबो खारहा मन्थ्रआनो नङा खोमा बेनिखायनो खाथियासै थांनि र' बाल थांनानै आं दुखु बुंनोसै माबायदि बाबा बेलाय जेबो खारहायानो नङा थाबिसानो जेबो खाथियासै थाबिसा जुदि खाथिनाय मोनबा आंनो फन हरगौमोन ना बियो होननानै बुंग्रा आं आयौ गरमाबो ओरैबायदि गरम बिथिंजाय आंहा टेनसन बिराद एकदम खर'खौनो गुदुंसो मोनग्लिजोब्बाय आं थानोनो सुखुला दा मैया हरावबो मोजाङै उन्दुलाङाखै दाखालिबो उन्दुलाङाखै माने अनसुमाखौनो सानगासिनो आङो बोरैबा जेनथेन खाथिनाय मोनबा थाबिसा हे भगबान इसोर आं फाग्लिबायसो मोनबायलै अनसुमा नों आंनो मानो फन हराखै सना आंनो बे बुहुमाव नोंखौल' नांगौ दा रावखौबो नाङा नों मिन्थिगौ ना नोंनि थाखाय आं गासैखौबो गारनो हाजोबगौ नोंनि थाखाय आङो आइखौबो गारनो हागौ बै बोराय मांग्रां रामसिंखौथ' आङो सुट खालामनो नागिरगासिनो बिनिफ्राय नों जुदि आंखौ ओंखाम जानाङा नोङो रुटिल' जाना थाहोनो ना आं थेवब्लाबो मानिगोन आरो नों जुदि बुङो ना ना बेदर नागार होननानै आं नागारगोन आरो साहा लोंनो गार होनबाबो गारगोन आं मेथाइ जानो गार होनबाबो गारगोन आं माथ्र नोंखौल' नांगौ आंनो नोंखौल' थानो सुखुवाखै आं बाल बाबाजिनि नाम्बारखौबो लाफ्लांनाय जायासैना माबा मादैनियाव दं खोमाहाय आं लायनो थांनायाव आं सुखुवाखै आं थानो सुखुला I love you लै अनसुमा I love you नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आं नोंखौ मोननासो नागारगोन दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय ओरैबायदि गरम भगबान जोंनिथिंजाय इसोर भगबानफोरासो मोनथिसिगौ आरो दुगैनायानो 6 बार 7 बारसो जाबाय आंना दिनै लोगोफोर मा खार'नाव एसेबां गरम बिथिंजाय बेमार आजारफोराबो हामनो रोंला मोजाङै लोगोफोर नोंथांमोना सोरबा सोरबि सोंबाय थायो आरोना कमेन्ट बक्सआव बेमारा हामबायना हामाखै होननानै मोजाङै हामाखैलै लोगोफोर बिथिंजाय ओरैबायदि गरम फारसेथिंजाय आरो बिखाया ज्राव ज्राव आलुबाय थायो आंनिया 40 डिग्रिनिसायबो बारदों खोमालै दिनै गरमा आयौ ओरैबायदि गरम पापि बेमारफोराबो सोरनियाव सोंनानै फैयोबा
बेमारफोरा जानोसो सहस नाथाय हामनो हले सहस नङा ओरैबायदि माने गोबाव नांगोन ना माबा मोनसे एसे गिदिर बेमार जाबा बिराद फाफि आरो दा बे बेमार मोनसेया दे होमबा लोगोफोर बखिबाय थानो हाला आङो बिराद गरम मोनथारबाय थैहां अबावबा थैना थांगोनसो एकदम आं दुरबल मानसिफोरनाव गरमबा बिराद गरम जायो बिदिनो थान्दाबाबो बिराद थान्दा जायो आरो ना आयो इसोर आंथ' भिडिअखौनो बानाया सानदोंमोन नाथाय नोंथांमोना हगारगोन होननानै जमबाय थायो नालाय नेबाय थायो बिनिखायनो इसेबाबो हगारबाय आरो ना बारा गोलाव जायासै दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायनानै इसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दै आरो माबा जाय नोंथांमोना गोदान आंनि माबायाव चेनेलाव नोंथांमोना माबा आरो ना गरमावनो बाथ्राफ्राबो ओंखारलालै साबस्क्राइब खालामा आरो ना